नोंथांमोना खोनादों मोसौनि सिन्डिकेट मैसोनि सिन्डिकेट नाथाय बेबाराव मोसौ मैसोनि सिन्डिकेट नङा बेबाराव आसाम आरो सोनाब बंगनि सिमना श्रीरामपुराव हमनो हादों उदनि सिन्डिकेट मासे मानै नङा गासै मा 20 उद हमनो हादों श्रीरामपुराव उद लानानै थांनाय कन्टेनार गारियाव आसाम पुलिसनि रेन्डम चेकिंआव कन्टेनार गारिनिफ्राय मा 20 उद हमनो हायो नाथाय पुलिस बिफाननि रेन्डम चेकिंआव गारि ड्राइभारजों लोगोसे सोमोन्दो थानाय सोद्रोमाफोरा गारिनिफ्राय बारख्लायना खारो होनना सुलुंनिफ्राय मिथिनाय जादों आरो पुलिस बिफाना कन्टेनारखौ नायनाय समाव माब्रै उदा थैनाय थासारियाव बोखांनो हायो आरो मा 16 उदखौ गोथां थासारियाव बोखांनो हायो मख'जाथावै दासिमबो पुलिस बिफाना बे सिन्डिकेटजों सोर लोब्बा दं दासिमबो पुलिस बिफाना मोनथिहोनाय जायाखै आरो मख'जाथावै उद लानाय गारिनि नङा जाबाय RJ11 GC 0823 आरो उदखौ कन्टेनार सिङाव सोनानै फाथै जाबसिननानै सिखावै गुबुन रायजोनिफ्राय बारग'बोदोंमोनब्लाबो नाथाय आसाम पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव सिखावै उद लांनायखौ हमनो हायो आरो माखासे जोखोम जानानै थानाय उदगाद'खौ आसाम पुलिसनिफ्राय देहा फाहामथाय होगासिनो दं नाथाय माब्रै उदगाद'आ जायगायावनो जिउ जोबनाय थासारियाव हमनो हायो बे समाव आसाम पुलिस बिफाना बे सिन्डिकेटजों